তিনি আরো জাগাও মালাইমা পান্ডা তানি কারণে খাইজাখা অবনতি ননরবাই কক থাইসা থাইনি করুंनाय কক ইনকে অবশ্যে जों थांनाय 4 तारिख सेप्टेम्बर 2024 सेंट्रल गवर्नमेंट बाय ATTF एनएलटी एग्रीमेंट उं फाइका एग्रीमेंट उं फाइमानि परेव 24 तारिख सेप्टेम्बर 7 बेटेलियन TSR जम्पुई जलाव याक संसाखा संसामानि परेव जों जागा जागाव अबहाय प्रोग्राम खालायो अ प्रोग्राम खालायना हिंखा पहिला सिंसारिनाय जोंनो आगिन सिंथि दुलु फायनाय चिनि सार MLA बनो जों अबहायके जागा जागाव मालायमा पान्दा ताइ लामसामा पान्दा खालायजागौ आर अरो जागाव जों नरनो अपनो सानाय जे चिनि मानथाय जे चंबाय एग्रीमेंट माने आबो तमा तमानोति एग्रीमेंट खा आबार नोति नरबाय करंनाय जों केंद्र सरकार चंबाय जे चुक्ति माने परेव 250 कोटी जे केंद्र सरकार चंनो रिनाय हिनि गसिजाक ताइ आरन बिसिया गोबांमा पॉइंट अकंजाक आरो जागाव जों एग्रीमेंट लायजाक शुधु 250 कोटी आबैया सिनि डेभलपमेंट बागै गोबांमा एग्रीमेंट दङ सिनि पाट्टा माननानै बा रोड कानेक्टिंग ड्रिंकिंग वाटर कॉलेज स्कूल हॉस्पिटल अब हाइके गोबां मासुं एग्रीमेंट दङ ओ एग्रीमेंट फुलफिल खायना हिंखे जों नको आसुगै दङबाय आबो सिनि एग्रीमेंट सब किछु इमप्लिमेंट नंया आबो इमप्लिमेंट खायना हिंखा नरक बर जत लगेबो नांगौ आर 250 कोटी न नाना हिंखे तो नरक नांयां खामु किन्तु सिनि अकारा वानसुखा अ 250 कोटी रां मानो बेचुं थांलाक सिनि गोबांमा जे एग्रीमेंट माने आबोनो बास्तव बाय खालायना हिंखा नरक बर जत लगे नांगौ आबोनि कारेनो जों मालायमा ताइ लामसामा पान्दा खालायलायो आबोनि बागै जों गोबांमानो अबहायके जागा जागाव फर्म फिलआप खालायखा फर्म रिलायखा अ फर्म मान बेसिंति अनेक बरक जोंनो बेंगेलायो बा जोंनो ताबुबो केरि जागौ तां मले बर राजनीति दे उइ थांनो ना आबो जों राजनीतिनि बांगैया जों बोबागाने एगेन्स्ट या जों नायो थानसा जों नायो चिनि एग्रीमेंट दाइति दाइति न इमप्लिमेंट थं ओ इमप्लिमेंट खांके जत चिनि फर्म फिलआप खायनाय रक खक्सा खंनिफोर मानथं आबोनो चिनि नाहरमो आबोनि बागै नरनो आबोनो कयो बुसकानि सालो जों तेबो कतर आन्दोलन मा खायनाय बुसकानि सालो जों चिनि अज मारनो लगे मारिनाय चिनि ओ एग्रीमेंट न फुलफिल बास्तव बायन खायनाय के नको आसु तुमै मांगला खनि जों आसा खालायो जों हाय गोबां मानो एग्रीमेंट फायखा TMB थेके रमै NLFT ATTF ताइ बुबाग्रानि एग्रीमेंट गोबां मानो नखा किन्तु नु ताबु चुप आबो चुप उइ तंखांके जों मांगलाक एग्जाम्पल न अपनो सानाय जों जेकुनो लेखा पढ़ा शिक्षित खालायफानो BA MA जत डिग्री पढ़ै तङै नगो तंखांके आबो कुनो काजरिया नं काजरिना हिंके नं फाथार ओंखार नांनाय विभिन्न डिपार्टमेंट बरबो परिचयना नांनाय नेतारबो परिचयना नांनाय अब हायकेसे नो साख्रिबो माननाय तिनि चिनि अब एग्रीमेंट अब हायनो जों एग्रीमेंट खायफेका दिल्ली सरकार बाय खाय फैमान परेबो जों नको आसगै तंखांके आबो चिनि मानथाय बा जोंनो एग्रीमेंट खायफानो बरक आबोनो रिनानि नाया এই কারণে তিনি अब हायके मालायमा पान्दा खालाय जत नरक बरनो खक्सा मासाफानो मानथुं जोंनोबो लगे रिथुं अबनो चिनि नाहरमो आर ते कैसा आंनो क्लियर के सान मुसुओ जे जागाव मालायमा लामसामा पान्दा खालायना थांखांके ताबो गोबां मा ससियेल मिडिया रो हामिया सालायो तिनि हाय सालो रिटार्निसनि बिसिंते ओ बेहेला बारि आमचायो इलिगल माइग्रेंट रनो तिखलायनानै बागै रेली खायना हिनि सामान लगे लगे पार्टी कायसा बिसिङोसे तिनि चंसे बरन पार्टी उइ आपन मानो चिनि MLA सातो तिप्रामो थादि MLA लेना बतो अलरेडी सिकांबरे साइडिजाक 8 तारिख बेहला बारियो रेली उनाय इलिगल माइग्रेंट नितुये किन्तु सालसा सिकां खलाय दिखा अनेक सोशल मीडिया हामना सालायका जों एक लगे थानसाके खलायलेमा खांके तेबुनाय तो खामलना थानसा तामनो हिंबा मासाकरिबो थानसाया जों थानसांनायके काहाम हामले जत तेसे जों थानसा मांनाय
aboni bangai ang bises kore jara राजनीति महलनि बरनो अबनो सारनि मोजुगो जाहातो आगामी दिनो अबहाय बुल खायानातो जों अर बीजेपी कांग्रेस सीपीएम खायनानि बागै तिनि अर जागावा मालाया जों मालायमा पान्ना खालायमाखा जाहातो बुबाग्रा अ हानि बागै कक साइतो उनका जों बुबाग्रा लगेरि नाइजे तिनि अबहाय गोबां मा जागावा मालायमा ताइ लामसामा पान्ना खालायजागै दङ आबनि बागै जे जारा राजनीति खालायदोंनाय ताखौ नां अबनो सारनि मोजुगो जों रिटार्निस ग्रुप जों आगेनि सिमि दफानि सामु ताङै फायो जों थिनांबो दफानि बागै सामु ताङै थानाय आर दफानो जों चाबुइ थानाय अबनो चिनि नाहरमो आबनि बागै बुबाग्रा जे जोंनो लगे तुइ बुबाग्रा जे जोंनो दागि दं माने ताबो जों बुबाग्रानो लगे रि दङ आर बुबाग्रानि सांग पांग जारा सामु ताङै तने रखे बोले किरि जागि दङ आबो हाय ताकिरि थं आगामी दिनेन्द्र लगे माननाय नर ताबो छि जोंनो बासाय खलाय दं कांके आगामी दिनेन्द्र जोंनो लगे मांगलाक आबन बागै जों अर दिनै अर अबेहल बारि कम्युनिटी हल तंथिना आं जत ताकुरनो राजनीति जरा खलायनाय ताकुरनो आं अबनो मेसेज दिना मुसुगो आर सिनि सारसनो बिसिंति जों काहाम के कक नालायनाय अ प्रोग्राम पाइमनि परेवो जों रैलीबो खालायनाय जाहाथे जों प्रोग्राम पायासाक सिनि जे प्रोग्राम न डिसमिस खलायाखै काहाम के जों नायथावके चालमा थांलायनाय आं आबन बागै ते बिसि ककलो रिया अवश्य साइना अ पान्दाना चिंसारिका जतना हामबाय।